हेल' लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने गुड इभिनिं जासिहरनाय जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि बागै माने दिनै भिडिअ बानायनो नागिरदों थ' नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय ना थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारिनि हिन्जावफ्रा मानो बेफोरबायदि जाबाय थाखो गुबुन हौवा लाना खारनाय मानाय माबा बांगाल बुंगाल बिहारि हौवा मा हौवा थ' बेफोरबायदि आरोना बहुद सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो आरोना थ' जोबोद दुखु मोनदों आरोना दिनैनि नोंथांमोननि थाखाय मोनसे माने भिडिअ खालामनांगौ जाबाय मानो होननानै बुङोबा माने लोगोफोर आं थानो हाया बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबा ना बानाया सानबाबो माने गोसोआनो गुद गुद मोनो आरोना बानायहोयो आरोना गोसोआनो थ' लोगोफोर बेखायनो नोंथांमोना माने खोनासंनो इन्टारेस्टेड बा खोनासंलांदो मोजाङै मोजां थ' मोजाङै मोजां खोनासंलाङोबासो नोंथांमोना बुजिनो हागोन नंगौना नङा थ' मानि थाखाय बेफोरबायदि जागासिनो जोंनि बर' हारिया आं बेखौनो एसे बुंनो नागिरदों आरोना नैबे थामनेलाव नुनाय हिन्जावा माने बेहा गथ' गथाय दंखायो आरो फिसाय दंखायो दा बे हिन्जावा माने सिगाङावबो खारखांखाबाय आरो हमजानानै आरो खारफिनबावबाय आरोना नैबे दा खननै नेक्स्ट टाइमाव बियो आरो खारबावबाय आरोना थ' लोगोफोर बेफोरबायदि हिन्जावखौ मा खालामनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खालामहर लोगोफोर कमेन्ट खालामहर नोंथांमोना कमेन्ट खालामहर मा खालामनांगौ बेफोरबायदि हिन्जावखौ मोननोबा थ' दोखो दोखो होनांगौ आंनि बायदिबा नंगौना नङा लोगोफोर थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहर बिथांनि मा साजा होनांगौ बे हिन्जावखौ मोनोबा आरोना थ' लोगोफोर आं जोबोद दुखु आरो रागा जोंदों दिनै माने बे हिन्जावखौ मानो होननानै बुङोबा बेफोरबायदिनो खनसे नङा खननै खारबाय थ' बेबायदि हिन्जावखौ माबायदि साजा होनांगौ नंगौना नङा लोगोफोर बेखायनो जोबोद रागा जोंदों आं दिनै माने रागा जोंनानै भिडिअ बानायदों थ' लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों थ' कमेन्ट खालामहर आंथ' जोबोद बुसिनो गोसो जाबाय आरोना बेबायदि हिन्जावखौ बेबायदि हौवाखौ सानैखौबो दोखो दोखो होनांगौ मोनोबा नंगौना नङा थ' बेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोबा माने कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना जे बे मानसिखौ माबायदि साजा होनांगौ ना कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना थ' लोगोफोर आं जोबोद रागा जोंदों दिनै रागा जोंनानै भिडिअखौ बानायनांगौ जादों मानो होननानै बुङोबा आं जोंनि बर' हारिनि माने बेसेबां खोनासंबावनो बेफोरबायदि खारनाय सोरबा हौवाजों खारनाय माबा बांगाल हौवाजों खारनाय माबा नेपालि हौवा लानानै खारनाय अनेक आरोना बेफोरबायदिनो जोबोद रागा जोंनो ओंखारसै आरोना थ' दुखु मोनसै आरोना लाजिनो ओंखारसै बेसे खोनासंबावनो बेसे नायबावनो अनलाइन निउस नायबानो माने बेफोरबायदि खोनायो जोंनि बर' हिन्जावफोरखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि खोनायो हौवाफोरखौबो गाज्रि गाज्रि खोनायो मा होनबावनो लाजिनो ओंखारसै आरोना जोंबो मोखांखौनो देखायनो हाला नामा हानाय नंला नामा नै बेफोरबायदिसो जालायलांबाय आरोना थ' बेखायनो जोबोद रागा जोंनानै आं दिनै भिडिअ बानायनांगौ जादों लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा थ' नोंथांमोननि थाखायनो भिडिअखौ लाबोदों लोगोफोर नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था नोंथांमोन सापर्ट खालामाबा आं माने मालाबाबो बेफोरबायदि भिडिअ बानायनो हाया बेखायनो आं नोंथांमोननि थाखायसो भिडिअ खालामदों नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आंबो दावगालांगोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोना माने मोजाङै मोजां माने सापर्ट खालामलांबाय था आरोना सिगांनिफ्राय जे सापर्ट खालामलांबाय थादों बेबायदिनो सापर्ट खालामबोबाय था आरोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था थ' लोगोफोर नोंथांमोना माने सोरबा भिडिअखौ नायनानै लाइक खालामा नंगौना नङा लाइक खालाम लोगोफोर मानोना लाइकआ जास्ट नोंथांमोननि मोनसे प्रुफ आरोना जे आंनि भिडिअखौ मोजां मोनो बा नायनो मोजां मोनो नायनो लुबैयो आरो आसा खालामनानै थाबाय नै बेफोरबायदि आरोना नोंथांमोना लाइक हरोबा थ' लाइकबो हरा मुंबो हरा नायनानै ओरैनो थाङो साबस्क्राइबबो खालामा सोरबा नै बेफोरबायदि जोबोद दुखु नाङो आरोना बेफोरबायदि जायोबा लोगोफोर बर'जों बर' हेफाजाब खालामनो नाजा अननानै थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बे हिन्जावफोरखौ माने जेरावखिया मोना मानो हमनानै दोन आरो कमेन्ट खालामहर आरोना अब्लानो बिसोरखौ माने दोखो दोखो होनो मोनगोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर